खुलुमबाय लोगोफोर, आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आवहाय बयखौबो खुलुमनानै लाहरग्रोजोबनाय जाबाय। मानोना आं जों गामि सालाखाथिनि सिङाव थानाय खान्थालगुरि बारग्लां आफादनि सेंग्राफोरा 5 जुन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे जों लोब्बा लाखिनानै जों गामि खान्थालगुरिया 100थानिबो बारा बिफां-लाइफां गायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बिनिनो भिडिअ' नायगिरि लोगोफोरनो एसेब्लाबो भिडिअ'खौ देखायनाय जाबाय। बुरजा गायथारबायलै, 100थासो गायबाय नै जों गामिनि मानगोनांफोर सेंग्रा आजोला। आं थिखादारसो सुथि मोननानै मावहोला बायबाय। गिदिरल' जाबाय माने ओरैबो दंजोबो, सोरगिदिं गायजोब्बाय। गायदो दे। दे सिखाया थाब थाब दो। सिखा गैया होनलाय बेयाव? नोंसो मोननांगौमोन दा। बेवहायनो दं। सोरबो सिखा ओमफ्राय? दे मोजां मावदो दे। इउटुबार मानसिफ्रा भिडिअ फैबाय। सारिगिदिं गायजोब्बाय। ओरैजाय फोथार गंसे नै। बे बस्था गोमो गोमो नुनायानो बिफां गायजोबनाय। बस्था खाना होजोबनानै बिफां गायजोबनाय बियो गासिबो। बरिया नुखाबाय जायगाखौ। लारि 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 बिफां गायजोब्बाय। ओरै गायजोब्बाय नै। ओरै गायजोब्बाय सारिगिदिं बिफां गायजोब्बायलै, बुरजा बुरजा गायथार। ओरै गायजोब्बाय बुरजा गायथारबाय। ओरै सिङावबो, ओरैजायबो बस्था होनाया साफा बिफां गायजोबनाय। लोगोफोर, भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बिदिनो मोजां भिडिअ' नायलांबाय थानो थाखाय। थेंक्स फर वाचिं।